बे गुफुर गाननाय ड्रेसानो जादों जाहैबाय जावलिया इउनिट आरो बे गोमो गाननाया जादों जाहैबाय डिमासा इउनिट आरो दायो जोङो बे मोननैनि काबादि खेला बादायलायनायखौ जोङो नुनो मोनगोन अब्ला फैदो जों नायनानै लादिनि लोगोफोर Wajib ada yang sir.
नोंसिनिसो खेला देनजारसिनाबा Good. Kilometer 2 ini no. नाम्बारफोरखौ बुजा बुजा हो नै बिसोर खात्रा बिसोर नाङा जोंनि नामा लाखि ओइ केसिया लाखि
खाने उड़ा हम दे